22 जानुवारि सुबुं खुंथाय सानखालि पेरेडनि थाखाय आबादारिफोरा दिल्ली बर्डारनिफ्राय दिल्लीसिम ट्रेक्टर रेली खालामनायाव गोबां जाथायफोरखौ जानाय नुनो मोननाय जादों, जेराव आबादारिफोरा पुलिसफोरनि सायाव आक्रमण खालामनायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय गुबुन भिडिअफोराव नायोब्ला पुलिसफोराबो गोबां आबादारिफोरनि सायाव आक्रमण खालामनायखौ नुनो मोननाय जायो। रोजा रोजा आबादारिफोरा सुबुं खुंथाय सानखालि गाजीपुर, सिंगुर, टिक्री, औचन्डी, झरोडा, बेयावमानियारी आरो मंगेश बर्डारनिफ्राय दिल्लीसिम ट्रेक्टर रेली खालामनो ओंखारबोयो। बे ट्रेक्टर रेलियाव पुलिसफोरा आबादारिफोरनो पिसफुल रेलीनि थाखाय गासै बर्डारनिफ्रायबो लामा होखादोंमोन। नाथाय मोननै मोनथाम जायगानिफ्राय जेरै टिक्री, सिंगुर, गाजीपुरनि रेलिया बेरिकेड सेफायनानै गुबुन गुबुन लामाथिं जात्रा खालायो, जायनि जाहोनाव पुलिसफोरा टियार गेस हगारनो गोनां जायो आरो लाठीचार्ज खालामनो गोनां जायो। बेनि फिन बादियै आबादारिफोरा पुलिसफोरनि सायाव आक्रमण खालामफिनो, जायनि जाहोनाव गासै 300 पुलिसफोरा इनजार्ड जानो गोनां जायो आरो आबादारिफोरनिफ्राय सासे गावनि जिउ खोमानो गोनां जायो। आबादारिफोरा लाल किलायावबो पुलिसफोरनि बेरिकेड सेफायनानै सिङाव हाबहैयो आरो 15 आगस्टआव जेराव भारतनि प्राइम मिनिस्टारा भारतनि फिरफिला बिरहोयो, बे जायगायावहाय पान्जाबिफोरनि गोथार फिरफिला मानिनाय निशान साहबनि फिरफिलाखौ बिरहोयो। बे गासै जाथायफोरखौ गासै पलिटिकेल पार्टिजों लोगोसे आबादारिफोरनि लिडार एबा किसान संयुक्त मोर्चानि दैदेनगिरि बिथां योगेंद्र यादवआबो निन्दा खालायो। मख'नो गोनांदि बे रेलियाव हिंसा जानायखौ सानैसो मानसिया खालामदों होननानै बुङो बिथां योगेंद्र यादवआ। साथियों, मैं यहाँ शाहजहांपुर की परेड के बीच में हूँ, लेकिन ये अपील कर रहा हूँ मैं शाहजहांपुर के बारे में नहीं। यहाँ तो व्यवस्थित तरीके से नहीं, अनुशासित तरीके से चल रही है। जो रिपोर्ट आ रहे हैं, टीवी पे चल रहे हैं, पुलिस की तरफ से इंफॉर्मेशन आ रही है, उससे पता लग रहा है कि 3-4 जगह पे बैरिकेड टूट गए हैं, किसान दिल्ली के दूसरे इलाकों में आ गए हैं। मैं एक अपील करना चाहता हूँ, एक सूचना देना चाहता हूँ। सूचना ये है, मेरी सूचना के हिसाब से अब तक कोई लाठीचार्ज नहीं हुआ है, गोली वगैरह का कोई सवाल नहीं है। ये रूमर्स हैं, अफवाह है, अफवाह पे बिल्कुल ध्यान मत दीजिए। अफवाह से बहुत नुकसान हो जाता है। और अपील ये है कि जो साथी जिस रूट पर चल रहे हैं, संयुक्त किसान मोर्चा ने जो रूट तय किया है उसी पर रहिए, उससे अलग होने का कोई फायदा नहीं है। किसान शांतिमय तरीके से अगर इसे करेंगे तभी हम जीतेंगे। पिछले 2 महीने से पूरी देश और दुनिया कह रहे हैं, देखो इन किसानों की ताकत, इनकी शांति है। शांति टूटी, हमारी ताकत टूटेगी। आप सबसे अनुरोध है, ये गणतंत्र दिवस है, गणतंत्र दिवस पे ऐसा कुछ ना हो जो गलत हो। जो साथी तोड़ के बैरिकेड आगे आ गए हैं, उनसे अनुरोध है, चलिए आप जो कर चुके हैं वो ठीक है, अब कोई तोड़फोड़ नहीं हो, कुछ ऐसा ना हो जो कि किसान आंदोलन को बदनाम करे। देश के किसान आंदोलन की पूरी इज्जत आपके हाथ हो, ऐसा कुछ ना हो जिससे किसान आंदोलन को नुकसान हो। हाथ जोड़ के मेरी अपील है, व्यक्तिगत अपील है, संयुक्त किसान मोर्चा की तरफ से अपील है, किसान आंदोलन की तरफ से अपील है।